दा थौब्लाय लायनोसै थौ दे अर नों मानो आंदो नांलायबाय थायो सना मानो नांलायबाय थायो नों आंजों मानो नांलायबाय थायो आथिङाव सरबावदो नों आइनो खोन्थाहरगोन आं नोंखौ आरो नोंबोसो आंनि आथिङाव अरफिनबाय माथो दे जोंहा खानै दोनबा आथिं अरलायलायनि दे जोंहा खानैबा आथिं अरलायलायनि आरो नों आंनि आथिं अरबाय आइदै आंखौ आथिङाव अरबाय आंखौ आथिङाव अरबाय नोंबा नोंफानाव खारना थाहैफिननोसै आङो आइदै आंखौ हगारदो नै साला नोंनो गोसोथोलायलायदो बिसोरो सानैबो जिउनि खोथा रायलायलायदों नोंनि खोमायालाय मानो बिदि गोलाव लावनलायलायदों थ्रि स्टार नै दंगल जादों दंगल सैमा मानिया अरलायदों सोर सासेया हायो दा नायदो नै सासे खुगायाव गोरनाय अरथेनानै लाबाय आखाइजों हमहरदो आरो सासे बारसिनबावबाय नै सानैबो अरलायलायदो नै हाथानसै कलिया हाथानसै बगि कामन नै कलि कलि नङा ब्राउनिसो जागोन बियो ब्राउनिया हाथानसै ब्राउनिया देरहागासिनो बगिया हाला इदि फै खाथियाव फै दे खाथियाव फै अ दे हाला हायिनि बगिया थांसै आथिङाव अरजाना लाखिजाबाय नै गेलेबावनो लुगैदों देरहानानै देरहायिनि लाजि मोननानै कलिया थांनो नागिरबायमोन नै हाथासिगोन इदि फै नै आथिङाव हरबाय जितिसिगोन कामन कलि कामन नै मेंबाय सानैबो रेस्ट होदों दसे आरो दा जाफिनसिगोन दसेनि उनावनो 1 2 3 स्टार्ट जाफिनबाय नै दसे माबा मोनसे हाथाय साबायनो सानैबो नै माबानि एकदम बुलायग्रानि बाहेर जालायलांबाय सानैबो ए ब्राउनि देरहाबाय ब्राउनि Swimming pool ali. Yes. Nile. Oh my god. Wow, super. Lagaw. Wow, sir sasi haide. Mingbay sasi.